खामानि माव जाय आसा खालामदों नोंथांमोनबो जोंनि बे गामियावहाय गथायबारि सार्केलनि आन्दारावहाय बे बासुगाव नाम्बार 1आवहाय मोनसे कनफारेन्स जागोन बे जाहैबाय बर' खृष्टान बर्डनि स' बेयावहाय आङो नोंथांमोनखौहाय बयखौबो बरायनो गोसो जादों जेन' जोंनि जेसेबांनाखि डिनोमिनेसन्सनि फोथायारिफोर दङ जोंनि ब्रादार एन्ड सिस्टारफोर जायफ्रा जोंनि खृष्ट सिबियारिफोर जेन' जोंनि बे BCB बर' खृष्टान बर्डनि कनफारेन्सआव जेन' बयबो बाहागो लाफैयो जेन' बयबो जों इनभिटेसन मोनाखै जों प्रग्राम मोनाखै जोंखौ हांख्रायाखै बेबायदि नोंथांमोना बुङा स' जोङो दानो बे समावहाय जायगायावनो जोङो बेवहाय दङ अन दा स्पट जोङो दङ आरो जोङो प्रिपेरेसन खालामगासिनो जोङो बेबायदि प्रिपेरेसन खालामगासिनो दङ बे जाहैबाय मेन गेट खालामनाय जादों जोङो बेवहाय जोंनि गासिबो जागासिनो दङ आरो बेवहाय जोङो बे गायनायफोरखौ जोङो आरो बयबो मावफुंनाय जाखाबाय स्कुलफोर दङ बेबो बेयाव जिंगा गैया खावलायनाय जाबाय स' आदा BCB माब्लानिफ्राय जागोन दा फैगोन 10, 11, 12 फैयो लैहोर लैहोरै जोंनि BCB आरो BCB-JYF बे मोननैजोंनो मोनसे बेयाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों बेनिखायनो बयखौबो बिमा बिफा बिदा फंबाय जोहोलावजो गासैखौबो आङो बेयाव खावलायहरदों जेन फैयो आरो इसोरनि बोसोनफोरखौ जोङो नाजावनि बुंथिगिरिफोरनिफ्राय जों खोनासंनि आरो बे कनफारेन्सखौ जोङो आरो जोङो मावलांनि बेखौनो आङो बे कनफारेन्सनि खावलायो